माबाखौ बाइकखौहाय माने हेलिकप्टार बानायनो नागिरगासिनो दं बिथाङा र' बाइकखौ देखायगासिनो आङो माने बाजेटखौ खालामनो हादों बिथाङा गाइस मिथिबायना बाइक बोरायखौहाय हेलिकप्टार बानायनो नागिरदों नैबे बिथाङा मोसौ खागासिनो र' एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल गाइसफोर दिनै नोंथांमोननो लागै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय गाइस मिथिबायना बेबो माहा मिथिबायना गाइसफोर हाजो जायगायाव नुवाखै ओरैबायदि सोरगिदिं हाजो बिनिफ्राय नैबे दैमा खुरखानाय गरा खुरखानाय जायगाखौ लानानै फैदों जाहैदों बिनिफ्राय आं हारसिं गाइसफोर सासे मानसिखौ नामाय फैगासिनो दा हाजोआव मिथिबायना गाइसफोर गियाल'नानो एसे गिनायबो मोनो ओमफ्राय दा टाइमा जाबाय 4टा जाबाय आरोना गाइसफोर माने सासे मानसिया हाजोआवहाय मोसौ होना हरदोंमोन जाहैदों दा मोसौआ गोमाना दोङोनो आरो बै मोसौ गोमाजानायनि बिगुमाखौनो आंनो नांगौ जादों आरोखि ओइ नै बिदिसो माथो हरदों ओइ माहाथो नोंलाय सुवाद ओरै फै र' गाइस फंसे खोथा बुंनो थालांदों गाइसफोर बे खोथाखौ बुङाबा जाखाथारा सैथोनिबो गाइसफोर मा खोथा बियो गाइसफोर बेनो जाबाय गाइसफोर earnestly kindly I would like to request every one of you to subscribe my YouTube channel तारमाने गाइसफोर बुंनाय जादों नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो गाइसफोर बिनिफ्राय आंखौ एसे मा होनना बुङो थुलुंगा होदो जाहाथे नोंथांमोननो लागै मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो गाइसफोर अके गाइसफोर थ'दो बिदिब्ला ब्लगाव थांफिननोसै गाइस बेनिफ्राय नैबेनि सिनारिखौ भिउफोरखौ एसे देखायनो गाइसफोर नै हाजोआ बिदि गुखाबाय अखा फैयो दैमाजों बेनिफ्राय नैबेथिं बैथिं सापात गायबायमोन नै सापात गायबायमोन बेयाव खुखाबाय सापात गायनायखौ खुखाजोब्बाय नै दैमाया हाजोआवबो सब माबा जाजोब्बाय आरोखि सापात बारिसो जाजोब्बाय मोसौ गोमानायखौ मोनबायदां जोंनि हाजोआ बिदिनो गाइस मिथिबायना बिनि सिनारिया दंफां लाइफांथ' खोब बारा गैला एसेबां दैमायानो नस्थ' खालामबाय एक्सुवेलि ना बे दैमाया फिसासोमोन मिथिबायना गाइसफोर फिसा ओरैनो दै लांग्रा दंग'सोमोन बेनो गुवार जाबाय सोर मानसिबो नायनांगौलै सयथिनोबो मोनाबाथाय एसे दिगदारानो हाजो जायगाना गाइसफोर मोनबाय ओइलाय फिसो ओंखारबोदों फाइनालि मोसौखौ मोनहां जादों गाइसफोर मोनबाय मोननाया नुहुरदों माने खाथियाव फैथ'वाखै र' आयौ सयथिनोबो गियाल'नानो हाजोआव हगारना हरो मोसौफोरखौ बोरैबा मोसाफोर दं अरजाबा मा जानांगौलै साला बिगुर नोंखौ साला एफा नोंखौ नेगासिनो आङो साला मोना साला सयथिनोबो बबे हाग्रा बबे बिगुराव दोंहैयो नोंलाय गोदाव सोरावनो सिखालाया रुवालाया सयथिनोबो इमान मोसा माबा माबि मैदेर फैयो गियालै बिसोर मिथिबायना गाइसफोर अयथासारसो नै बिथांनिया मोसौआ बेनो आरो बिथांनिया मोसौआ मासे मानै माथाम नैबेखौ 15,000 30,000 नैबेथ' 20,000 50,000 आरो बै मासेया 30,000 बेसेबां जाखोलै सयथिनोबो 80,000सो सम्पति बिथांनि मोनबायना मोनाखै Life in a world that keeps changing. Think that it's progress you're making. Copy and paste pretty faces all the time. Pictures so perfect we play through only cause you set up the angle. Web that you weave got us tangled, caught in what's before our eyes. Show off your fantasy. बै गुगाना हाजोआबोना बेबो सापात बारिसो नुदों गाइसफोर ओयावबो साप्लाय दोङो बेयाव थानाबो खेबसे भिडिअ खालामखांबाय नामा आङो बावबाय खालामखांबाय बेयाव थानाबो खेबसे भिडिअ खालामखांबाय बेयो सापात र' जुम खालायनानै देखायनाया नै सापात दंफां थांबाय ना बेहाबो फांनैसो थांगोन सिंथार मोनहैथारबाय नै बेनिफ्राय ना गाइसफोर बे दैमाया ना जोंनि गामिखौ ओरैबायदि मोनसे गिख्रंथाव अबस्थायाव लाबोदोंना मिथिबायना गाइसफोर बे दैमाया बे दैमायाथ' ओरैनो फिसासोमोन नालाय दा गिदिर जाबोबाय गोबां हा बायदिसिना खुरखालांजोब्बाय गाइसफोर सोरनिबा दुब्लिखौनो फुरा लांजोब्बाय सयथिनोबो सोरहाबाथ' माइ गायनो दुब्लियानो गैला सयथिनोबो बेबायदि अबस्था जाबाय मा बुंबावनो मेन कारना मा मिथिबायना मेन बे दैसा गिदिर जानायनि मेन कारना मा बेखौ नों आं जों बयबो मानसिफोरा खालामदों हाजोनि बिफां लाइफांफोरखौ दानजोब्बाय हाजोआव मा होनना बुङो बिफां लाइफांफोर गैला हाफोरा ओरैनो गिसिखायोसै दैफ्राबो गुवार जालांनो हमबाय बिदिनो माने गिदिर जाबाय आरोखि बे दैया नैबे मासे मोसौआनो गोमाना दंमोन साला बिगुरा साला मुर्खा नों बबेयाव थाखुमा थानाय हा गोदाव सोरावनो मुर्ख मोसौ नोङो माहा थाखुमा थानाय आल्ला रोंगौ माथो नोंलाय बेनोमोन साला खादला र' नोंखौहाय नुदोंना बिराद मावथिलै मिथिबायना गाइस
अयथासार मानसियानो अयथासार मावथि मा बुंनो दसेबो एक सेकेन्ड बाइकखौहाय बेयाव गालांनायमोन आं गाइसफोर नै बे जों गामियावसो नैबे नालाय बेनिफ्राय बिथिंथ' बाइक थांला बिथिं बाइक थांला नालाय दैसाया दिगदार जाबाय बेनिफ्राय बेयाव दिनलांनानै नागिरहैनायमोन आरोना र' थांनोसै बाइक सालायनानै थांसै बिसोरनाव आरो थांना भिडिअ खालामहैबावगोन आं नायलांबाय था मासेया गोमानायमोनलाय ओइ मोसौआ मासेया गोमानाय होनदों बियो खादलाया अ मानसिया माबा मोसौआ बियो नों माहाय नों बायदिना नोंनिनो खेलादों साला सैथिनोबो दे थाब थाब ये सैथिनोबो रायलायदो थाब थाबनो लादोब्रा लानोसै Hey guys, जों गामिनि सबसे माने नाम्बार 1 माबा बुंथ'ला मा जेरावबो आखा फाखा प्लास साइन्टिस्ट होनना बुंजागोन सैथिनोबो बाबाखौ बाइकखौहाय माने हेलिकप्टार बानायनो नागिरगासिनो दं बिथाङा र' बाइकखौ देखायगासिनो आङो माने बाजेटसो खालामनो हादों बिथाङा गाइस मिथिबायना बाइक बोरायखौहाय हेलिकप्टार बानायनो नागिरदों नैबे बिथाङा मोसौ खागासिनो र' देखायदो आङो दा बिथां लाहानि मोसौखौ एसे देखायग्रोनि सोर सोर मोसौ नुफेराखै नायदो जाय जाया बोरमा गन्द्रा नुफेराखै नायदो गाइसफोर नैबे जाबाय बोरमा खासि गन्द्रा अनेक मिक्सार दङ बिमा गोजा सैथिनोबो बिमा गोजासोनोलै गाइस बेनिफ्राय र' ओइथिं मोनसे जायगा दाबसे माबा लकेल दाउखौनो माबा बानायदों बिथाङा मिथिबायना मा होनना बुङो लकेल दाउखौनो नै आरो बे मोनसे बर'नि मेन गुबै आलायारनाव नुनाया नैबेसो गाइस आयै गियाल'नानो सैथिनोबो आयौ सैथिनोबो जानायावथ' मजाखा बियो जौ गोरानजों जौ गिसि ओरैसाय नंगौ नङा बाजै बुंलाय जौ गोरानजों जौ गिसिजों सैथिनोबो आलायारन फिल्माव नुनाया बेनो बुस्थुआ बेनिफ्राय नैबे बे र' दै बुंनाया बाइकखौ हेलिकप्टार बानायनो नागिरदों होननाया नैबेखौ बानायनो नागिरदों बिथाङा बेखौहाय हेलिकप्टार बानायगोन बियो बेखौ हेलिकप्टार नायलांबाय थार र' भिडिअ बानायगोन बेनिफ्राय नैबे न'आव हाबनो नागिरदों जों दायो ए माथो खोमसिसो ए लाइट लगायनांगोन र' कारेन्ट गैया लाइट जोंगोन ना जोङाफालाय बेयाव हाबबाय जों न'आव नायनि र' मा जिराद दं बेयावहाय मा दं बेयाव टम्पुलु दाउ अ थारमाने बिथाङा लकेल दाउखौ न'नि लकेल दाउखौ बयलार दाना होनानै मडिफाइड खालामदों आरोखि बयलार दाना देरबायानो बारा गोबाव जायाखै बेयो साननैसोल'सो जादों बिथाङा लाबोनाया ओरैसै हप्तासे जाबाय अ हप्तासेयाव बेसेबां देरदों दाउआ जसेस्थ' बाजै खबरा मोजां मोजां नङा दिनै मा बार बाजै इन्टारभिउ लादों गाइस जोंहा बाजैखौ एसे इन्टारभिउ लादों आङो नायलांबाय था बाजै खबरा मोजां गाज्रि मा ओंख्रि जानाय बाजै दिनै एफा गोबाव नंगौ दा थास' आथिं मस्ट फेभरेट आंनि मैगं थास' आथिंजों ना बे माबा दाउ बेदरजों ओरैबायदि लिमिना लिमिना स्लुप स्लुप बिथिं सासे फैसा सानगासिनो नैबे न'नि मालिकआ बेनिफ्राय आङो दायो गय जानो जिरायदों जाहैबाय गाइसफोर जों गय जानोसै दायो ब्लगखौथ' बानायगासिनो दिनैनि सानडे स्पेसियेल ब्लगखौ गाइस मा बुंनो बिराद मेंबाय सैथिनोबो एकदम बेलेग बेलेग जायगायाव थांदोंमोन दिनै मिथिबायना गाइसफोर बेनिफ्राय माखासे शुटफोर आं लानो हायासै ब्लगआ माने थारमाने खोथाया जाहैबाय मबाइला आंहा चार्ज गैयामोन दे गाइसफोर मबाइल चार्ज गैयिनि थाखाय आङो ब्लगखौहाय आं कन्टिनिउ खालामनो हायासै मोनाहाय बेनिखायनो आं न' सफैनानै दसे चार्ज होनानै क्लजिं क्लिप मोनसे लाबाय गाइसफोर थेंक इउ स' माच दिनैनि ब्लगखौ बेसेबां दोनथ'बाय बिनि उनाव आरोबाव ब्लग हायबाय थागोन गाइसफोर नोंथांमोना सापर्टल' खालामलांबाय थादो सनाफोर बिदिब्ला दोनथ'दो गाइसफोर अके